UPPL आव थानानै माखासे समाज आरो हारिखौ सिबिनायाव माने गोबां हेंथा मोनदों आरो जों गोदो UPPL आव ओंखारनायनि मेन जाहोना जाहैबाय जोंहा बड'लेण्ड इस्यु दंमोन जों मेनलि आबसुखौ हेफाजाब होनानै ओंखारदोंमोन बिनि उनाव आबसुनि हेफाजाब होनायावनो UPPL पार्टिया जोनोम जादोंमोन आरो बे UPPL पार्टी जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं प्राइमारिनि जोंनि बेंटल प्राइमारि कमिटि UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन आरो बिनि उनाव आङो प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावदों आरो बिनि उनाव आङो ब्लक लेभेलाव माने एग्जिकिउटिभ मेम्बार बा केबिनेट मेम्बार हिसाबै खामानि मावदोंमोन दा जों नुहुरबाय माने जि उद्देश्यखौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन जि उद्देश्यखौ लानानै जोङो सुक्ति खालामदोंमोन BTC बा BTR बै उद्देश्यआ फेलें जानायनि लामायाव फैगासिनो दं बेखौ जों गोथौयै मोनदों आरो लोगोसे जों प्राइमारि लेभेलावनो हक ब्लक लेभेलावनो हक माखासे पार्टीनि जेनाखि डिसिप्लिन बे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै सोलिनायाव फेलें जानायखौ आं नुनो मोनदों जितु नोंथाङा UPPL दलाव दंमोन बे हिसाबै नोंथाङा मिथिगोन रायजोनि थाखाय बेसेबांसो UPPL दला जौगानायनि खामानि मावनो हादों ना हायाखै जौगानायनि खामानिखौथ' जों दिनै नुनो मोनाखै माने एफा एनै फिसा फिसौ माने जब कार्डनि खामानि फैलाबायदों बेबो BPF आमोलाव जेसेबां मावदों बेनि रुजुनायाव माने बहुत खम बिबांनि आरो दानि जेनाखि माने BTR एकर्ड मथे जानो गोनां माखासे दफाफोर दंमोन बेखौ जों फेलें जानाय लामायाव थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों जेरै हमनानै ला जोंहा जेन'बा नै जोंना बिक्रम दैमारि सार बिथांमोनहा जेनाखि RTI नि गेजेरजों सैथो बाथ्राखौ पाब्लिकनि गेजेराव फोसावनानै होदों बेफोरखौ गासैखौबो नायोबा माने जों BTR एकर्ड बा BTR खौ लानानै जेनाखि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो सानदों UPPL पार्टिया बे थोंजोङैनो जों फेलें जादों होननानै बुंनांगोन माने थारमाने थोंजोङै बुंनो थाङोबा माने जोङो जेबो डेभेलप मावनो हायाखै होननानै बुंनांगोन आरो बे ओनसोलनि हिसाबै बेंटल एरिया बा गामियाव मख'जाथाव माबाफोर जौगानाय खामानि मावदों नामा बिथांमोना ना मावाखै UPPL आथ' दा मख'जाथाव जेबो मावनो हायाखै खारन जों नुनो मोनबाय मेनलि जोंहा हाग्रामा सारमोननि अननायाव जोंहा बेंटलाव कलेज मोनदों प्रभिन्सियेलाइज जादों आरो जोंहा बिभा भवन दं आरो जोंनि गामि ओनसोलनि गोबां लामाफोरखौ हानायमानि बिथांमोनहा माने मावफुंनानै होदोंमोन फोसाबदोंमोन नाथाय दिनै मोनसेबो बेफोरबायदि जों डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै बेसे सम दंमोन नोंथाङा आंथ' UPPL जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं नेहाथारि हिसाबै खामानि मावदों आरो बिनि सिगां आं माने जेबो बिबान गैयाबाबो प्रमद बर'नि दैदेननायाव जेनाखि आलादा बड'लेण्डनि माने सोमावसारनाय जादोंमोन बै सोमावसारनाय समाव आं साइलेन्ट वार्कार हिसाबै आं खामानि मावदोंमोन आरो रायजोनि जानानै जितुके नोंथाङा दिनै BPF दलाव जइन जाबाय माबायदि खामानि मावगोन होननानै आरो रायजोफोरखौ लानानै मा आसा खालामदों रायजोफोरखौ लानानै आसा खालामनाया बेनो माने आंनि सायाव गोबां फोथायनाय दङ नैबे बिक्रमपुर ओनसोलनिया आरो दाबो बिथांमोनहा आंनि सायाव फोथायनाय दं होननानै आं मोनदां बा सानदों जायनि थाखाय आंनि फंसे बाथ्रा मोननाय लोगो लोगो दिनै 120 ता न'खरनि गेजेराव 85 ता माने 85 ता न'खरा माने दा बेलथायबोफिनबाय माने UPPL निफ्राय दा BPF दलाव फैबाय आरो आं ओरैबायदि सानो दा जोंना नैबे दासो जोंनि सिगाङाव बिबुंथि लाखिलांनाय जिसुआ सुमफ्रामारि सार बिथांमोनहा बिथाङा जिहेतु दलाव गैयै समावनो माने रायजोनि समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावदों आरो बिथाङा दिनै दलाव थानानै जुदि सरखार दानो हायोब्ला बेसेबांदि माने जौगानायनि खामानि मावगोन बेखौ जोङो सुनो हानाय नङा आरो बिनि अनगायैबो जोङो दाथ' कमप्लिटलि जोंनि समाजनि माखासे जेन'बा सोलोंथाइ बिथिङावबो खामानि मावनायाव जों फेलें जानायखौ नुनो मोनदों जेन'बा हमनानै ला माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि मावथि बिथांमोना जेरैबायदि
दायथ' लानानै खामानि मावनांगौमोन बेफोरखौबो जों फेलें जानायखौ नुनो मोनदों खारन बै समाव आं बुंदोंमोन जेब्लानाखि माने कर'नानि समाव लकडाउन जादोंमोन बे समाव माने स्कुल कलेज जेबो गैया गासैबो बन्द'जोब गथ'फ्रा फरायनाय बिथिङाव माने गाज्रि जालांनोसै आरो फारसेथिं अनलाइन क्लास होनो होननानै मबाइल गिदिर गिदिर माने बिमा बिफानाव दाबिबाय मबाइल गिदिर गिदिर लाबाय फोथाराव ओरै खना माने मबाइल नायग्रा जाबाय उन्दै उन्दै गथ'फ्रा बेफोरखौ नोजोर होनानै आं स्रोद एवारनेस होनो थाखाय जोंनि फरायसा हान्जा बिथांमोनखौ बुंदोंमोन नाथाय बिथांमोनहा माने राजनितिकनि खामानि मावै माने समाज फोसाबनायनि बिथिङाव टटेलि माने बावलांनायखौ जों नुनो मोनदों आरोखि जितु खाथियाव फैगासिनो दं जयन्त बसुमतारी आरो लोगोसे खाम्फा बरगयारी बिथां गजन दङ नोंथां दिनै बिपिआव जबान जाबाय हिसाबै खाम्फा बरगयारी बिथाङा देरहानो लुबैदों आङो खाम्फा बरगयारी सार बिथांनि देरहासारनायखौ आं लुबैदों मानो होनोबा बिथाङा माने राजनितिक बिथिङाव माने जोबोद फुराना आरो बिथांनि एक्सपिरियेन्सजों जों जानला मोनला मानसिया सुनो हाया आरो बिथाङा लेंगुवेज बिथिङावबो हिन्दी इंलिश गासैबो बिथिङावनो माने बिथाङा बांला गोबां माने भाषाफोरखौ बिथाङा रोंगौ दा बे हिसाबै माने बिथाङा जोंनि समस्याफोरखौ दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआव माने बुंथिहैनाय बा जोंनि सुजुग सुबिदानि थाखाय दाबिनानै लाबोनायाव जेबो खामानि मावनो हागोन जेबो हेंथा जानाय नङा बेखौ आं मोनदांनो मोनो ओंखायनो बिथांनि जानानै नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय आं रायजो राजाखौ